खुलुमबाय स्टुडियाव आं उदास्रि मोसाहारि कक्राझार इउएन एकाडेमी फरायसालियाव एबसुआ 5दाइनथि गायसनथाय सान फालिदों। सानसेनि बायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों कक्राझार सोहोराव थानाय इउएन एकाडेमी फरायसालियाव 5दाइनथि गायसनथाय सान फालिदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बर' हारिनि अलखद समाव 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव जोनोम मोननाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 5दाइन बोसोर आबुं जाबाय। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 5दाइन बोसोर आबुं जानायखौ गासै बर' हारिया फालिनाय बायदिनो कक्राझार इउएन एकाडेमी फरायसालियावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाय सान फालिदों। बे हाबाफारियावनो एबसुनि गोबां दैदेनगिरिफोर आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोर आरो गोबां फरायसा फरायसुलिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आफादा दिनै 5दाइन बोसोराव आगान होबाय आरो बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गायसननाय सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंदों। आसाम नाङै गुबुन गुबुन जिल्ला दखरा जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटि जेराव एबसुनि इउनिट कमिटि दङ, स्टेट कमिटि दङ आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लाजों लोगो नांनानै क'क्राझारनि बे इउएन एकाडेमी केम्पासाव जोङो दिनै जोंनि आगुनि दैदेनगिरि आथिखालनि बिबानगिरि आरो जोंनि फरायसा फरायसुलि जोंनि दखरा जिल्ला गासैनिबो बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जों बेखौ खुंफुंदों। दिनैनि बे गोथार सानावनो 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसननाय जादोंमोन, मिरु आफादखौ। आरो 1967 मायथाइनि सिगां गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफाद दङमोन आरो बे गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननाय नाजानाय बानजायनायावनो मिरु आफादखौ दानाय जादों आरो जेराव बानेश्वर बसुमतारीखौ आफादगिरि, कनकेश्वर नार्जारीखौ गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान होनाय जादोंमोन। आरो बेबायदिनो दिनै गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला गोमो गाबनि दाहाल थुंग्रिनि बे फिरफिलानि जि सिङाव थानानै हारि दानायनि, हारि सिबिनायनि, हारिनि थामोनथा रैखाथि जोंनि जि जेंना जेंसि सुस्रांनायनि हाबाफारिखौ जों मावबोगासिनो दङ। बे गोलाव समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साफ्रोमनिसिमबो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों। बिथांमोननि आलो गोजोननि थाखाय एबसुआव हाबा मावलांनाय साफ्रोमबो जोंनि सोरगोआरि जालांनाय बिथांमोननिसिम आङो आर'ज गाबदों आरो लोगोसेनो आथिखालाव मावबाय थानाय जोंनि बिबानगिरि बिथांमोननो आङो बे गोथार गायसननाय साननि बेस्ट उइसेस आंनि ग्रिटिंसखौ आङो जासिहरबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाया मालाबाबो थाबथानाय नङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बड'लेण्ड रायजो दाबिनानै जि जावरिखांनाय रेनेसां रिभलिउसन लाबोदोंमोन आरो गेरेमसा हारि दानायनि जि मोन्थोर होनानै गालांबाय, बे मोन्थोरा जोंनि बिखा बिख्लो थै मोदोमाव गोथाङै दिनैबो दङ। जों आल्टिमेट थांखिसिम थांनांगोन आरो दिनैनि समाव बिएससि, बिटिसि, बिटिआर बे सोमावसारनायनि गेजेरजों जों राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकार मोनबाय बेखौ आरो मर जोङो क्लियार खालामनानै मर अट'नमि, मर फाइनान्सियेल पावारनि बेबस्थाजों बड'लेण्ड बे 6 सिडुल काउन्सिलखौ मजबुत खालामनांगोन। आसामाव थानाय, बेंगलाव थानाय, त्रिपुरायाव थानाय, मेघालयआव थानाय, बांलादेश, नेपाल जेरावखि बर'फ्रा थाया मानो बयनिबो सेफटि सिकिउरिटि, बिथांमोननि भबिष्यत राव हारिमु आरो बिथांमोननि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावबोदों, हाबा मावलांगोन। आरो दिनै बे एकर्डनि जिखिनि दफा, बे दफाफोरखौ मावफुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मेक्सिमाम लेभेलाव मोनहैबाय। आद्रा थानाय दफाफोरखौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौ, 6 सिडुल एमेन्डमेन्ट 125 लाबोनांगौ नैबे बाजेट सेसननि गेजेराव। बिनि थाखाय जोङो नाजाबाय थादों। नखर मन्थ्रिखौ लोगो हमदों, गुबुन गुबुन लेभेलाव जों सावरायदों। सिमा बारायनानै गामि सोसननांगौनि बेलायाव गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै आरोबाव गामि सोसननायनि थाखाय डिटेल मोनसे प्लेनिं आरो पलिसि लानानै गामिनि लिस्टफोरखौ तयार खालामनाय जादों। गासै रेभिनिउआनो जा, फरेस्टआनो जा, फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनांगौनि थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों। दा बे गासै जि बेबस्थानि गेजेरजों एबसुआ मालाबाबो जोङो जिरायनानै थायाखै आरो एबसुआ मोनसे खारबाय थानाय सिगाङाव जोनोम जानाय लोगो लोगोनो जि मोनसे स्पिडआव हाबा मावदोंमोन, दिनै बिनि
10 गुन स्पिडाव जोङो हाबा मावनो गोनां जादों। बिनि गेजेरावबो दिनैबो जोङो माखासे मोगा मोगि